आइजो माहारि सांग्रां जा आइजो माहारि सांग्रां जा एबसुआ मुलुगनां अहिंसा सानजों लोब्बा लाखिनानै हारि आरो समाज बेरेखा हाबानि हेंथायै सांग्रांथियारि हानजा सोरदों। गाम्बारि फाइकि हानजा सालाकाथि दखरा एबसुआ मुलुगनां अहिंसा सान फालिनायजों लोगोसे हारि आरो समाज बेरेखा हाबानि हेंथायै सांग्रांथियारि हानजा सोरदों। मख'नो गोनांदि गाम्बारि फाइकि हानजा सालाकाथि दखरा एबसुआ दिनैनि सानाव आइजोफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय आइजो माहारिखौ रैखाथि हो, लांखार जानायनिफ्राय गोजानाव था, गावनि फिसाखौ गारना खारनायखौ बन्द खालाम, गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालाम बायदि बायदि स्लगानजों 2 नं मुराबारि गामिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय सालाकाथि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारसिम गुबुन गुबुन गामिनि आइजो आरो फरायसाफोरा हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लायो। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आरज मेथाइ रोजाबखांनायनि उनाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो गाम्बारि फाइकि हानजा सालाकाथि दखरा एबसुनि आफादगिरि जमुना बसुमतारिया माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो सालाकाथि दखरा एबसुनि लोगो आफादगिरि खोमथा नार्जारिया माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुंख्लं सावगारियाव बिबार बावजेनो सालाकाथि दखरा एबसुनि बोसोनगिरि आनाम वारिया हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो सालाकाथि दखरा एबसुनि आफादगिरि दनेन नार्जारिया। सालाकाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों दाना होजानाय गाम्बारि फाइकि हानजा बिथांमोननि बानजायनायाव दिनै 155थि महात्मा गान्धीनि जोनोम सान अर्थात अहिंसा मुलुगनां अहिंसा सान फालिनाय बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै गाम्बारि फाइकि हानजानि बानजायनायावहाय जितु गोलाव हानजा सुरनाय हाबाफारि लादों जोबोद मोजां मोनसे हाबाफारि जायनि गेजेरजों जोंनि जितु बर' माहारियाव आइजोफोर जेरावनाखि सांग्रांथि गैया बेखौ सांग्रांथि होनाय आरो दिनै बे हाबाफारिनि ओंथिया बे नङा जे माहारिनि बिफा महात्मा गान्धीखौ जोङो मान होआखै, जों बिथांखौ मान होदों, सन्मान खालामदों आरो बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखायबो जोङो आरज गाबदों। दा बाथ्राया बेनो 77 इयार्स माने इन्डिपेन्डेन्टनि उनावबो जेरावनाखि बै समाव माहारिनि बिफा महात्मा गान्धीया सारा भारतखौनो ब्रिटिशनि आइथिं सिंनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिथाङा अहिंसा खान्थिजों जुजिदोंमोन आरो बिथांनि नाजानायावनो जोङो भारतआ ब्रिटिशनि आइथिंनिफ्राय उदांस्रि जादोंमोन। दा आफ्टार इन्डिपेन्डेन्टनि उनाव जोङो 77 इयार्स जोंनि भारतबर्षआव थानाय जिहेतु बर'नि माहारिनि आइजोफ्रा दिनैबो जों सेफटिखौ मोनाखै। एकमात्र जोंनि माखासे दुस्तामिफोर माखासे जोंनाव गाज्रि आखुथायनि मानसि थानायखाय जों जोंनि दिनै गाव गावनि आइजो माहारि बा फिसाफोरखौहाय दिनै जों सेफटि आरो सिकिउरिटि होनो हायाखै। दा उद्देश्यआ बेनो जे गाम्बारि फाइकि हानजाया जोनोम जादों एकमात्र जोंनि आइजोफोरनि रैखना बेखनानि थाखाय। बेखायनो दिनै हानजा सुरनायनि गेजेरजों मोननै मेसेजआ बेनो जे जायफ्रा गाज्रि आखुथाय खालामग्रा मानसि बिथांमोनखौ जोङो हुमखि होनाय, लोगोसेयैनो जोङो महात्मा गान्धीनि जेरै नीति आरो आदर्शजों अहिंसानि मोन्थोरजों जेबायदि भारतखौ उदांस्रि खालामदों, गाम्बारि फाइकि हानजानि आदर्श आरो नीतियाबो बेनो जे अहिंसानि मोन्थोरजों जों जोंनि आइजोफोरखौहाय माबोरै जोङो सांग्रांथि लाबोनानै इयुन समाव जेबो रोखोम माने गिख्रंथाव गैयि गावखौनो मोनसे सेफटि एन्ड सिकिउरिटिजों जों जिउ खांनो हायो, बेनि मोनसे सांग्रांथि होनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। माखासे जोङो थट्सफोर माखासे जितु जोङो साउटिंफोर थि खालामनाय जादों जे बुहुमनि बर'फोर खौसे जा, लोगोसे आइजो माहारिखौ सांग्रांथि हो आरो जों न'खर गारना खारनायनिफ्राय गोजानाव था, गाव गावनि गथ' गथायखौ गारनायनिफ्राय गोजानाव था, गारना खारनायनिफ्राय आरो लांखार जानायनिफ्राय जों सांग्रांथि जानांगौ आरो बिनिफ्राय फानहै जानायनिफ्राय जों सांग्रांथि जानांगौ। दा बेबायदिनो जों गोबांथार माखासे जोंनि आइजोफोरनि थाखाय सांग्रांथि लाबोनांगौनि थाखाय जोङो बेबायदि थिग खालामनाय जों आसा फारिदों
गोबां जायगायाव गोबां समाव बेबायदि रेप केस मार्डार केस जालांबाय निसा दौनानै सोरखौबा बुथारखोमाना गालांनाय जोंनि आइजोफोरखौ जेरावबो बेरायथिंनो हायि माखासे थासारि जिथु खालामबाय जेरावनाखि जोङो गावखौनो गाव मोनसे सेफटि गैयै फिल खालामनाय जायो दिनै सालाकाटिनि सिङाव थानाय जोंनि गाम्बारि पाइकि हान्जाया बेखौ नुनानै जिरायना थायाखै बरंस जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रा जोंनि गथ'फ्रा जेन' मोनसे सांग्रांथियाव फैयो गावखौ माबोरै सांग्रांथि लाखिनांगौ गावनि सेफटि एन्ड सिकिउरिटिखौ बोरै खालामना लानांगौ बेफोर गासैखौबो लानानै जोङो सांग्रांथि खालामनाय जादों आरो जाय मोनफा मोननै जोंनियाव माखासे न'खरफोर दं जायफ्रा गाव गथ' गथाय थाखानानै गावनि न'खरखौ सिमफायनानै गारना खारो बेफोरखौ जों सांग्रांथि खालामदों जे गाव गावनि गथ' गथायखौ जेन' गारना खारा भबिष्यत जोंनि गेजेराव मोनसे सुस्थ' समाज दानांगौ जोंनाव जोंनि गथ'फोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लाहोनांगौ आरो जौ जुवानिफ्राय जों मुक्ति मोननांगौनि थाखाय बे रेलिखौ खालामनाय जादों थांखिया मोजां आरो जों आसा फारिदों बे दिनै 2 नं मुराबारिनिफ्राय जागायनानै जितु नैबे सालाकाटि गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव फोजोबफैनाय जितु रेलि बे रेलिनि गेजेरजों बेनो मोनसे जोंनाव गिदिरथार एग्जाम्पल सेटआप जाथों जे बेबायदि गाज्रि खामानिखौ जोंनि आइजो माहारिया बर' समाजा गाम्बारि